हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अलाव प्रेस खालामना ला, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांनाव सिगांग्रो मोनहैयो। भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालाङोब्ला नोंथांमोनखौ निमाहा होगोन होनना आसा खालामनाय थाबाय। दिनै आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों नोंथांमोना एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानै। दिनै आं मोनसे बर'नि आबुं सावथुन डाइरेक्टर प्रबिन गयारी आरो अलंबार प्रडाक्शन प्रेजेन्ट बेनारजों दिहुनजानाय बर'नि आबुं सावथुन। बे बर'नि आबुं सावथुननि टाइटेलानो जाहैबाय दोहौ। आबुं सावथुनाव गुबैयै फावखौ खालामनाय नुनो मोनगोन अलंबार गयारी आरो फुजा बर' आरो प्रबिन सोरां उत्तम। बे आबुं सावथुननि ट्रेलारखौ जोंहा माखासे साननि उनावनो नुनो मोनसिगोन। सोर नायनो एक्साइटेड जाना दं अन्नानै कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय। भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय।